মাজৰে চবে আহে নাচে তো খুব ভাল লাগে बिदिनो हायला हुइला रंजानांगौ न'खर न'खर हाबनांगौ गुबुन रायजोआव थानानै हाग्राबंग्रायाव थानानै बैसागु फालिनाय आरो बैसागु खुंनायखौ नावला सारनि फारसे बावनानै थाबाय जोबथेसालियाव थानाय Ndfbफोरनि बिथांमोननि खाथिसिम गोजोननाय जासिहरनो थाखाय गोदान बोसोरनि मुङै प्रमद बर' सारा बावबाय प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना बावगोमानानै थाबाय आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मानो बुङासै दिनैनि समाव आं बुङोबा आं थौले रोंगौथिजों आं बुङोबा आंखौ दुखु मोननो हागौ डियार नाब्ला सारा Ndfbफ्रा बिटिआर सान्थि शक्तिनि बर' रायजो राजाफोरनि आरो Ndfबफोरनि थांखि बादि एकर्ड खालामाबा जों खालामा होननानै जुदि डियार नाब्ला सारा फंसे बुंनायमोनब्ला साफ्रोमबो Ndfबफ्रा बुंगौमोन नाथाय प्रमद बर' सारा बुहुमनि बर'फोरखौ लानानै आरो साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो बर' रायजो राजाफोरनि बिथांखिखौ लानानै डियार नाब्ला सारनि खाथियाव खुथाब आरो Ndfबफोरनि खाथियाव खुथाब बुंनायनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आबसुनि सायाव बा प्रमद बर'नि सायाव सोनारनानै नोंथांमोनखौ जोंनि थांखि आरो जोंनि बे भारत सरकार आसाम सरकार आरो BTC सरकार बयबो गोरोबलायनानै बे एकर्डखौ रायजो राजाफ्रा डियार नाब्ला सारखौ आरो Ndfबफोरखौ रायजो राजाफोरनि खोथा लानानै साफ्रोमबो गेदेरमा दैदेनगिरिफोरनि लानानै प्रमद बर'आ खुथाब रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों डियार नाब्ला सारा
रायजो राजाफोरनि खोथाखौ खोनासंनांगोन, साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ खोनासंनांगोन, बुहुमनि बर'फोरनि खोथाखौ खोनासंनांगोन होननानै एक्स एनडिएफबिफ्रा खोनासंनानै बिटिआर सान्थि चुक्तिखौ एकर्डआव बाहागो लादों। डिआर नाब्ला सारा बे बिटिआर सान्थि चुक्तियाव साइन होआमोनब्ला, एक्स एनडिएफबिफ्रा होआमोनब्ला प्रमद बर'आ बिटिसिनि सासे गेदेरमा बा बिटिआरनि सासे गेदेरमा दानि गोहो खुंथायाव थानो हागौमोन नामा? डिआर नाब्ला सारा बिटिआर सान्थि चुक्तियाव साइन होआमोनब्ला प्रमद बर'आ सासे बिटिआरनि सासे गेदेरमा दैदेनगिरि जानो हागौमोन नामा? बोसोर गोदानाव डिआर नाब्ला सारखौ फंसेबो गोदान बोसोरनि मुङै गोजोननाय जासिनाय गैया। प्रमद बर'नि आगदा आखि जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो एक्स एनडिएफबि आरो डिआर नाब्ला सारखौ फंसेबो गोदान बोसोरनि मुङै ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा आरो डिआर नाब्ला सारनि खाथियाव फैनानै जोबथेसालियाव फैनानै साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरजों प्रमद बर'नि आगदा आखि आरो प्रमद बर' मानो नुजाथिफैनो हायासै। जोंहा जेबो बुंनांगौ जेबो गैया। प्रमद बर'आ रायजो राजाफोरजों बेस्थ'खाय माखासे समाजनि गेजेराव नुजाथिहैनायाव बेस्थ'खाय आरो गुबुन गुबुन जनजातिफोरनि माखासे नुजाथिहैनो गोनां जानायखाय प्रमद बर' सारा टाइम टेबोला गोरोबासै। प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोनाथ' सोरबा सासे सानैया नुजाथिफैनो हायो आरो बे जेल खानायाव थानाय जायफोर गुवाहाटि मिरु जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि खाथियाव सोरबा बिटिसिनि जाय दिनैनि गोहो खुंथायाव थानाय सासेबो गैया जों बुंनांगोन। आरो फैदोंबा आरो बिथांमोना फैनानै लोगो हमफैदोंबा आं निमाहा बियो। नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे मैया आरो दिनै रावखौबो जों फैनाय खोनायाखै। गुवाहाटि मिरु जोबथेसालियाव बा डिआर नाब्ला सारा हारसिङै रिन्दाव रिन्दाव हारसिङै थानो गोनां जायो। मानो सनमान लानांगौ प्रमद बर'आ? डिआर नाब्ला सारा साइन होआबानो, एक्स एनडिएफबिफ्रा होआबानो प्रमद बर'आ बे गादियाव जिरायनो हाया। एक्स एनडिएफबिफ्रा साइन होआबानो, डिआर नाब्ला सारा साइन होआबानो प्रमद बर'आ सासे बिटिआरनि दैदेनगिरि बा दानि गोहो खुंथायाव सासे गेदेरमा दैदेनगिरि हिसाबै मालाबाबो बे गादियाव जिरायनो हायामोन। दिनैनि समाव साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफ्रा हेमन्त बिश्व शर्मा सारखौ बुङोबा जोंखौ चान्स होनांगौ, प्रमद बर'खौ 5 बोसोर होबायबा आरो एक्स एनडिएफबिफोरखौबो 5 बोसोरनि थाखाय बर' रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय बिटिसि बिटिआरनि साफ्रोमबो गुबुन गुबुन जनजातिफोरजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय एक्स एनडिएफबिफोरखौबो चान्स होनांगौ 5 बोसोर होननानै बुङोबा हेमन्त सारा दिनैनि समाव बा फैगौ बिटिसि इलेक्सनाव ओरैनो इजि देरहायो। रायजो राजाफ्रा साननाङा दे एक्स एनडिएफबिफ्रा बावगोमानानै दं, एक्स एनडिएफबिफ्रा गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ रिकुवेस्ट खालायनो रोङा, गेदेरमा दैदेनगिरिफोरजों लोगो हमलायनानै सावरायनो रोङा, बेखौ साननाङा। बेफोरनि थाखायनो एक्स एनडिएफबिफ्रा गोदान राजनितिक हान्जाखौ जोनोम होनो गोनां जादों। गोनांथि जायोबा हेमन्त सारखौ रिकुवेस्ट खालायगोन, मदि सारखौ रिकुवेस्ट खालायगोन, भारत सरकारनि जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालायगोन, गोनां जायोबा आसाम सरकारनि जाय गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालायगोन आरो बिटिसि बिटिआरनि गुबुन गुबुन जनजाति आरो बर' रायजो राजाफोरखौ रिकुवेस्ट खालायगोन एक्स एनडिएफबिफोरखौ 5 बोसोरनि थाखाय चान्स होनांगौ। मानो होनोबा बै समावबो एक्स एनडिएफबिफ्रा अरनबारि हाग्रा बंग्रा थानानै बर'नि बे बैसागुखौ फालिबोदों, खुंबोदों। एनडिएफबि आफादा बै समाव गुबुन रायजोआव थादोंबाबो, गुबुन हाग्रा बंग्रायाव थादोंबाबो, रायजो राजाफोरनि जानगाराव थादोंबाबो गावनि नबथि गारनानै, गावनि रायजोखौ गारनानै गुबुन गुबुन देशआव थादोंबाबो एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बैसागु फालिनाय आरो बर'नि मोनफ्रोमबो माखासे ख्रिस्टमासआनो जा,
गुबुन गुबुन धोरोमनि माखासे नेम निथि खुंबोदों। बैसागु होननानै बुङोबा खुंबोदों गाजा गोमजा। अब्ला डियारनाब्ला सारनि फंसेबो प्रमद बर'आ बुंनो हायासै। जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिफोरनि खाथिसिम गोजोननाय जासिहरासै। मानो बावगोमाखो? एक्स एनडिएफबिफोरनि थाखायनो प्रमद बर'आ गादियाव गावनि गादियाव जिरायनो हादों। बिटिआर सान्थि सक्तिया डियारनाब्ला सारा साइन होआबानो, एक्स एनडिएफबिफ्रा होआबानो प्रमद बर'आ दिनैनि बे
Ndfb आफादा गुबुन रायजोआव थानानै हाग्रा बंग्रा थानानै बैसागु फालिनाय आरो बैसागु खुंनायखौ बावबोआखै। बोसोर गोदानाव बिदिनो हायला हुइला रंजानांगौ, न'खर न'खर हाबनांगौ, रंजानांगौ। Vậy là lấy cảm giác sạch bay cho bà. Ndfb आफादा गुबुन रायजोआव थानानै हाग्रा बंग्रा थानानै बैसागु फालिनाय आरो बैसागु खुंनायखौ बावबोआखै। अमर बर' सारा देरनाब्ला सारनिसिम आरो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय Ndfbफोरनिसिम फंसेबो राव ओंखारासै। देरनाब्ला सार नङाबा आरो Ndfbफोर नङाबा बे दिनैनि समाव 5 बोसोरनि थाखाय गावनि गादियाव जिरायनो हागौमोन नामा?
Ilalagay ka, siya sa bahay dyan ba?